खेबाव फरायसालिमायाव नुनो मोनदों राजखान्थि दोलोनि स्ल'गान। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव हाग्रामा महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारिनि जैनि स्ल'गान। नंगौ, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बिसायख'थिनि फिथाइखौ मैया होबाय आरो बेयाव टीम इन्टिग्रिटिनि थामहिनबा बिएसइउजों हेफाजाब होजानाय लिनिन ब्रह्मआ देरहानो हाबाय आरो बे देरहानायावनो हाग्रामा महिलारि जिन्दाबादनि स्ल'गान। नाथाय इन्टिग्रिटि टीम देरहानायाव मा जाहोनाव राजखान्थिनि बाथ्रा फैखो, माबोरै हाग्रामा महिलारि जिन्दाबाद फैखो, बेखौ लानानै दायो गोबां सुबुंफोरनि खुगायाव सावरायनाया सोलिगासिनो। जों मिथिगौ हाग्रामा महिलारिया बिपिएफनि आफादगिरि आरो हाग्रामा महिलारि जिन्दाबाद बुंनायनि ओंथियानो क'क्राझार कलेजाव बिपिएफ जिन्दाबाद बुंनायजों समान। बेनि गेजेरावनो आरोबाव बिएसइउनि आफादगिरि बिथाङा इन्टिग्रिटि टीमनि देरहानायखौ बिपिएफनि देरहानाय होननानै फोरमायबावदों। बिएसइउनि देरहानाय माने बिपिएफनि देरहानाय आरो एबसु आरो इउपिपिएलनि जेननाय माने दानि सरकारनि जेननाय आरो फरायसाफ्रा जे दानि सरकारनि खामानि मावनायखौ गोजोनाखै बा सेटिसफेक्सन गैया, बे इलेक्सनाव एबसु आरो इउपिपिएलनि जेननाया दानि सरकारनि सायाव फरायसाफ्रा गोजोननाय गैयैखौ फोरमायो, बेनो आरो। नाथाय फरायसालिमानि फरायसाफोरनि बिसायख'थियाव माबोरै बिपिएफ राजखान्थि हान्जानि देरहानाया जाथावो? बेयाव मोनसे सोंथि सिखाङो, थारैनो हाग्रामा महिलारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि टीम इन्टिग्रिटिखौ बायजोनिफ्राय दैदेनहरो नामा? नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा फरायसालिमाफ्राव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बारहावा लाबोनो नागिरदों नामा? जायखौ लानानै क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' जिएस देरहासार बसुमतारिया गोख्रों सोंखारिदों। भिडिअ'आव जेब्ला सोर आनन मानसिफ्रा फैदों मिथिया जोङो, जेब्ला बिदि स्ल'गान होयोना जोंनि स्टुडेन्टफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय। टीम इन्टिग्रिटियासो देरहादों हक ना सोरबा हाग्रामा सारा देरहादों हक, दिनैसिम थांनाय बोसोराव आं देरहादोंमोन हक, दिनैसिम आं देरहानायावबो रावबो सोरबा प्रमद सारनि नाम लायाखै, सोरबा हाग्रामा सारनि नाम लायाखै। नाथाय दिनै जोंनि कलेजाव सोरबा मानसिया फैनानै बिएसइउ लं लिभ, हाग्रामा लं लिभ, सोरबा बिपिएफ लं लिभ होनबा जानाय नङा। दा जोंना फिउचारा जोंनि कलेजाव जुदि पलिटिकेल फैबाय थायोबा जोंनि कलेजा कलेज जानाय नङा दे, होनखायो आङो। दा जोंनि फिउचाराव थानाय फंबाय बिनानावना मोनथिनांगोन सोरखौ चुज खालामनांगौ, सोरखौ चुज खालामनाङा। दा आङो गभर्नमेन्ट कलेज बायदि गेटआव थानानै बिदि होननांगौ भिडिअ बानायनांगौ दरकार गैया। दा नायग्रा फंबाय बिनानावमोन आरो जाय नायदों आदामोन, आब'मोन, आदैमोन, मादैमोन मिथिनानै ला, जोंनि कलेजाव खुनु पलिटिकेल लिंक गैया केजिसि इलेक्सनाव। दंबाबो माखासेयाव थानो हागौ, खिन्थु बिदि अपेन फैनानै बिदि भिडिअ फैनानै सोरबा सारनि नाम लानानै हाग्रामा महिलारि लं लिभ, बिएसइउ लं लिभ, बिपिएफ लं लिभ होनबा जानाय नङा। बेयाव दिनै टीम इउनिटियाबो देरहादों, दिनै टीम इउनिटियाव फैनानै सोरबा फ्रम बर' लं लिभ, एफु लं लिभ होनफैयाखै। नाथाय सोरबा मानसिया फैनानै मा फैदों, बिएसइउ लं लिभ, हाग्रामा महिलारि लं लिभ, बे जायो नामा? बेखौ जुदि खोथाखौ लाबाय थायोबा जों सानो जोंनि परिबेसा फिउचाराव मा जालांगोन बेखौ जों मोनथिखासिगौ। खिन्थु बिदि फैबाय थायोबा सासे जिएस हिसाबै आं कलेजाव मोनसे शान्तिपुर्ण इलेक्सनखौ लुगैदोंमोन, जानानै थांबाय। नाथाय लास्टआव बे ससियेल मिडियायाव बिदि फैनाया एसे जोंनि थाखाय साबजाथाव नङा। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।